एक्चुअली बे सेंग्राया आंखौ गोसोथोयो आरोना ओमफ्राय बिदिनो आं बेखौ बुजायहरबाय थायो बियो मानिया नोंखौ मोनाबा आं सुइसाइड जागोन नों थैगोन मागोन होननानै आंथ' बुङो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आं बुङो ना बेखौ बुजायो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै आं दानो लाथ'वा माया होननानै आं बुङो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव निजरा बर' सिस्टारनि मोनसे फट'आ ओरैबायदि माने भाइरेल जागासिनो दङ आरो बे फट'खौ लानानै बिथाङा दायो क्लियारिफिकेसन होनायखौ नुनो मोनबाय आरो बे फट'खौ बिथाङा गावनि नङा होननानै बुङाखै बिथाङा गावनिनो होननानै सिमान जादों आरो बे फट'खौ गावनि बयफ्रेन्डआ भाइरेल खालामदों होननानै बुंदों थ' बेनि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो हेलौ लोगोफोर आंनि फेसबुकनि फलोवार्सफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आङो खावलायहरबाय गासिखौबो बुंहरबाय आङो आंनि चेनेलावहाय दा साननैसो आंनि फेसबुकाव माने भाइरेल जागासिनो आरोना लोगोफोर मानो थाखाय जेन'बा बेफोरबायदि मानसिफ्रा मानि थाखाय इमान बेफोरबायदि फट'खौ माने शेयार खालामलाजोबखो मानो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि पस्ट होलाबाय थाखो भिडिअ मोनफ्रामबो हगारनायाव माने बेफोरबायदि शेयार खालामहरबाय थाखो आं बेखौ जेबो मिन्थिनो हायासै आरोना लोगोफोर मानो होनबा ओरैबायदि जादोंमोन आरोना आं नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामना होनसै आरोना लोगोफोर माने आङो बै समाव गुवाहाटियाव आङो आदा मैदोमजों रिल्स बानायनो थांदोंमोन आरोना बे एक्चुअली बे सेंग्राया आंखौ गोसोथोयो आरोना ओमफ्राय बिदिनो आं बेखौ बुजायहरबाय थायो बियो मानिया नोंखौ मोनाबा आं सुइसाइड जागोन नों थैगोन मागोन होननानै आंथ' बुङो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै नोंथांमोनाथ' मिन्थिखायो आं बुङो ना बेखौ बुजायो आंना हासबेन्ड थैनायाबो बारा गोबाव जायाखै आं दानो लाथ'वा माया होननानै आं बुङो ना बेखौ आं बुजायहरो आरो एक्चुअली बिसिनि न'खरनि बिमा बिफायाबो जेन'बा गोरोबनानैबो लानो हायाबो जानो हानाय आंखौ आं बिनि थाखायनो आं बे सेंग्राखौ बुजायबाय थायो आरोना बे मानिया ना नोंखौ मोनाबा आं सुइसाइड खालामगोन आं थैगोन होननानै बियो बुंबाय थायो आरोना ओमफ्राय सानसेखालि आं भिडिअ कल बिदिनो भिडिअ कल खालामबाय थायो बे आंखौ ओमफ्राय खालामनायावहाय बियो स्क्रिनशट खालामनानै लाखोमाखो ना माखो आं बेखौ मिन्थिया ओमफ्राय गावनो बुंहरदों आरोना आंनाव फन खालामनानै सनालै आं नोंनि भिडिअखौ नों मानो फन हरबाबो फन दैखोआ माया होननानै आंखौ बुंहरबाय हारे आं बिजि आं बेस्थ' बे समाव आं फनखौ थिखोनो हायाखैमोन आरोना बिनि फनखौ ओमफ्राय बेयावनो बियो रागा जोंबाय हरथ' रागा जोंनानै नों आंखौ सैखाले नों आंखौ गोसो खालाम माला होननानै बियो बुंबाय आरोना लोगोफोर आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय मानो सैया जानांगौ आंथ' बिजि नोंथ' बेखौ बुजिनांगौ आं एलबाम गान थांनायावबो आं बिजि जायो ओमफ्राय ओरै आङो बिदिनो रिल्स इरि लायोबाथ' आं बिजि आं नोंनि फनखौ हमनो हाया नों जेबो गाज्रि साननाङा होननानै आं बेखौ बुंखादोंमोन आरो बुजायना दोनखादोंमोन दा बे बुजायनायखौ बेबो मानियाखै ओमफ्राय बियो रागा जोंनानै जोंखालि फट'खौ मा साननानै बियो वाट्सएप ग्रुपाव हगारफ्लांदों जाहैदों आरोना बे रागा जोंनानै ओमफ्राय आंथ' जोंखालि जा रायहरबाय गावनो खोन्थानानै लाबाय आं इदि नोंनि फट'खौ हगारफ्लांबायलै सना आं मा इदि दाय मावखो नों आंखौ मा खालामदो नों आंखौ जियालाव जोबनानै दोनोबा दोनदो नों आंखौ बुथारबा बुथारदो थेवबो जाय बिथांमोना आंनि बे फट'खौहाय सोर पस्ट होनानैहाय वाट्सएप फेसबुक आपल'ड खालामबाय थादों बे बिथांमोनखौ आं बुङो आं गासिखौबो बुंजोबाखै लोगोफोर नोंथांमोन अननानै बे फट'खौहाय डिलिट खालाम अननानै प्लिज आं नोंथांमोनखौ बुङो गोरोन्थिया बयनाबो जाफ्लाङो फुलावहाय आङो दायो मिन्थिबाय लोगोफोर आरो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जायोबा नोंथांमोनहा आंखौ बुंनो हागोन आंखौ सोंखादेरनो हागोन आरोना लोगोफोर गोरोन्थिया जाफ्लांबाय अननानै प्लिज बे फट'खौहाय आपल'ड दाहोसै डिलिट खालामदो लोगोफोर आं बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'बाय आरोना